लोगोफोर जोंहा मासबाद निउ स्टुडिअ खुलिदों बेयाव जोङो गोदान प्रजेक्ट बानायगासिनो आरो नै बिथां राहुल बसुमतारीनि सङा आं सबित बसुमतारी जोङो दायो आङो मिउजिकखौ सलायगासिनो दामगासिनो गोदानै प्रजेक्ट नोंथांमोना जुदि खोनासंनो लुगैदोंबा मिउजिकखौ खोनासंग्रोनो हागोन नोंथांमोना मोजां नंगौना नङा कमेन्टआव खोन्थाहरगोन आरो नोंथांमोना खोनासंनो हासिगोन जोंहा बेनो सङा जोंहा गानखौ मिउजिकखौल' आरो ना जोंहा बिसिनोसै सङा जों संखौ खोनासंहोनाय जायासै खालि मिउजिकखौल' खोनासंनो जाबाय अनलि ट्रेकल' खोनासंहोनाय जाबाय नोंसोरनो नोंथांमोना साननैसोनि गेजेराव बे मेथाइखौ खोनासंनो मोनसिगोन एसेनोसै थेंक इउ